कक्लाबारि समष्टि होनना बुंनो नागिरोबा बिटिसिनि 40टा समष्टिनि गेजेरावनो UPPLनि थाखाय बांसिन बयनिख्रुइबो बांसिन मोजां समष्टि कक्लाबारि समष्टियाव UPPLनि बादै रायजोफोरा बेयाव गुबुन अपसनखौ मानिया थांनाय 17 बोसोराव BPPआ खामानि मावनो हायाखैमोन बेदि खामानिखौ जों दिनै बोसोरबानि गेजेराव कक्लाबारि समष्टियाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दैदेननाय जि सरकार बे सरकारनिफ्राय गोबां मावनो हादों होननानै जों दाबि खालामो बे कक्लाबारि समष्टियाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि बादै बेलेग सरकारखौ रावबो रायजोफोरा बेयाव गनायनाय नङा बिथाङा दि सासे हिटलार बायसा बिथाङा दि सासे दाउला दाउ बोराय बायसा जाय दाउला दाउआ फुं समाव गाव गिसिरखायो नङा होमबा बे गिसिरनायनि जाहोनावसो सोराङा बा साना ओंखारो होननानै दाउला दाउ बोराया जेरै सानो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावखौनो बिदि सानना लायोबा गोरोन्थि जागोन होननानै आं सानो बिथाङा दि सासे माने अहंकारि बायसायै सोलिबोदों सिगांनि समाव नङा होमबा बिदि अबस्थाया बिथाङा दाबो दं नंगौ राजखान्थियारि दैदेनगिरिफोरजों जों गुबुन गुबुन बियाबफोराव जों सावरायनाय आयदा बे आयदाखौ लाबोबाय थादों दिनैबो बे समाव आङो कक्लाबारि बियाबनि मानगोनां बिथां MCLA मन्टु बर' बिथाङा दङ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन जे प्रमद बर' दैदेननाय जे BTR सरकार बे सरकारनि दैदेननायजों गुबुन गुबुन समाव हाबाफारिफोरा बियाबाव बेसेबां सफैनो हादों आरो माखासे राजखान्थियारि बाथ्राखौ लानानै बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय नाजागोन माबायदि सोलिबाय दं नोंथांनि बियाबाव बे समाव प्रमद बर' दैदेननाय जे सरकार बिथाङा गुबुन गुबुन बियाबफोराव जौगाथायनि बिथिंखौ खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनो माबायदि सोलिबाय दं थारैनो गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावनो लुगैदों थारैनो नोंथाङा जिखिनि सोंथि सोंदों कक्लाबारि समष्टि हिसाबै 2020 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै जाय खामानिखौ थांनाय 17 बोसोराव BPPआ खामानि मावनो हायाखैमोन बिदि खामानिखौ जों दिनै बोसोरबानि गेजेराव कक्लाबारि समष्टियाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा दैदेननाय जि सरकार बे सरकारनिफ्राय गोबां मावनो हादों होननानै जों दाबि खालामो बिनिनो मोननैसो बिदिन्थि होनो आं नोंथांमोननो बुंनो लुगैदों कक्लाबारि समष्टियाव मोनसेबो स्टेडियाम गैयामोन दिनै कक्लाबारि समष्टियाव थांनाय 17 बोसोराव मोनसेबो समष्टि बिथांमोना स्टेडियाम लुनानै होलांनो हायाखै नाथाय दिनै कक्लाबारि समष्टियाव गंथाम स्टेडियाम जाबाय बिनिनो मोनसेया मोननैया BTC फान्डनिफ्राय जाय अलरेडि मावफुंनायनि लामायाव सिमलायाव जानाय नैबे खामार दैसायावबो गंसे गाबोन समनिनि गेजेराव टेन्डार जासिगोन राबां बर' बाजाराव जोंनि खेल' इण्डियानिफ्राय 50 कौटिनिख्रुइबो बांसिन जों बेवहाय स्टेडियाम मोननो हादों दा अब्ला नोंथांमोना आं बे खालि स्टेडियामनि बिदिन्थिखौल' होदो नुनो मोनगोन गोबाङानो बायदिसिना समाव बायदिसिना बाथ्राखौ बुंलायो नाथाय प्रेक्टिकेलि कक्लाबारि समष्टियाव फैनानै नायफैयोबा नुनो मोनगोन जों बोसोरफ्रोमबो खमानो जों 21टा पिन पइन्ट लामाखौ जों मोननो हादों देग्लाय बोसोरावबो PMGY फान्डनियानो कक्लाबारि समष्टियाव 46 आरो आंनि गुडविला आलदा माने BTC फान्डनिफ्राय मोननाय गुडविला आलदा दा 46 जों प्लास 5 मोनदों जों 5 पिन पइन्ट बे पिन पइन्टआव खिन्थु 2 किल'मिटार 3 किल'मिटार दं दै गोबाङानो साननो हागौ 1 किल'मिटार आधा किल'मिटार होननानै बेवहाय जुदि 2 किल'मिटार आराय किल'मिटार जुदि दङबा प्लास खालामबा 51टा जों बोसोरसेयावनो जों लामा मोननो हादों PMGY खावसे आरो जोंनि गुडविल खावसे आरो मानगोनां जोंनि MLA थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्मनि बिथांनि लाइनजों फैनाय लामायाबो आरो आलदाबाव बेबो कक्लाबारि समष्टियाव गोग्लैयो जिहेतु अब्ला नोंथांमोना सानना नाय जे जोंनि कक्लाबारि समष्टियाव गेजेर जागा बा डेभेलपमेन्टसिन जागा हिसाबै सिमला बाजारा गेजेरथार आरो सिमला बाजारा कक्लाबारि समष्टियाव बे कक्लाबारि समष्टिनि सिंनि सिमला बाजारनि जों बयबो बेयावनो फरायदों आरो बयनिख्रुइबो गोजामसिन समष्टियाव हाई सेकेन्डारि स्कुल कक्लाबारि हाई सेकेन्डारि स्कुल 8 कौटि 65 लाखनिख्रुइ बांसिन जों बेवहाय बिल्डिं लानानै फैनो हादों खिन्थु बे कक्लाबारि समष्टियाव बे गोजामसिन हाई सेकेन्डारिया बै 17 बोसोराव मानसि जेबो मावाखैमोन दिनै हरिसिंगानिफ्राय फख्रिफ्रानिफ्राय हरिसिंगा बारनाय लामा एकदम टाउन मेन नेशनेल हाइवेजों सोमोन्दो गोनां 127A नेशनेल हाइवेजों सोमोन्दो गोनां बरखाग्राजों केशब नगरजों जइन जानाय बिदि दालांफोरा जोंनि गेजेराव
बै समाव एकदम मेन नेसनेल हाइवेजों जिखिनि कानेक्सन बे कानेक्सन लामाखौनो बिथांमोना मावनो हायाखैमोन दिनै जों गोबां दालां गोबां लामा मावबाय दा जों 15-20 दिनसोनि उनाव मानग्रांसिब बिथांनि सम मथे बे दालांफोरखौ आरो लामाफोरखौ बेखेवनायनि अनगायैबो गासै बिटिसिनि आनएमप्लयमेन्ट जिखिनि सुबुंफोर दं साख्रि मोनजायै जिखिनि सुबुंफोर दं बे सुबुंफोरखौ ट्रेनिं मोनसे होनो थाखाय ट्रेनिं सेन्टार माने इन्डास्ट्रियेल जिखिनि ट्रेनिं सेन्टार बे ट्रेनिं सेन्टारखौ जों नैबे खामारदैसानि लोखि बाजाराव 50 बिगा लानानै टेन्डारा अलरेडि दाखालि थांनाय एमपि इलेक्सननि सिगां जों बेवहायबो बे ट्रेनिं सेन्टारखौ जों बेखेवगोन जायनि हेफाजाबजों जों कक्लाबारि समस्तिनि सुबुंफोरा ट्रेनिं लानायजों लोगोसे गासै बिटिसिनि सुबुंफोरानो बेवहाय फैनानै रेसिडेन्सियेल जिहेतु ट्रेनिं सेन्टार बे ट्रेनिं सेन्टाराव लाफैनो हागोन आरो बिनि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ जे जोंनिया फिसारि कक्लाबारि फार्माजों जों नांजाबनाय खाथि जायगा बा जोंनि समस्तिनिनो बेयाव गोबां नानि बायदिसिना जिखिनि नानि अनगायैबो बेलेग बेलेग आबादारि जिखिनि बिथिं फारसे बेयाव दंमोन नाथाय बेखौ नोजोर बोनानैनो जों पिटिसि ओनसोलाव थानाय ना आबादारि सुबुंफोरखौ ना फिसिग्रा सुबुंफोरखौ ट्रेनिंनि मोनसे सेन्टार खालामनो थाखाय कक्लाबारि समस्तियाव 13 कौटिनि 35 लाखनिख्रुइबो आरो बांसिन जाबावनो हादों नोंथांमोना मिथिगौ कक्लाबारि समस्तियाव बिटिसिनि गेजेरावनो आयुष हस्पिटाल माबा खोनादों नामा आयुष हस्पिटालल' गैया माने आयुर्वेदिक आयुषनि हस्पिटाल दिनै कक्लाबारि समस्तिनि सिलबारियाव नेसनेल हाइवे एकदम नांजाबथारनायाव आयुष हस्पिटाला दिनै खामानिया जागायबाय दं मानग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो जायनि गेजेरजों जों 100 जन बेमारिखौ बेवहाय लाखिनो हागोन जोंनियावथ' लाखिनो हानाय गलागाव एकदम बोराय गलागाव माबानि अनगायैबो जोंनियाव गैयानोमोन दिनै आयुर्वेदिकनि जों सिलबारियाव मोनदों भुपेन हाजरिकानि मुङै अडिट'रियाम जों जालायाव मोननो हादों खामानिया साननैसो उनाव जागायसिगोन सिमलायाव जों अडिट'रियाम मोननो हादों सिमलायाव जों सिनेमा हल मोननो हादों दा बैफोरबायदि नोजोरखौ बोयोबा मानग्रां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव इनफ्रास्ट्राक्चार लाइनाव जोंनि कक्लाबारि समस्तियाव बुंख'लायनो हायै जों मोनदों जायखौ जों नोंथांमोना गामि गामि थांनानै सार्भे खालामहैबा नुगोन बेलेग राजखान्थि आफादा मा बुंदों मा बुङाखै आं बुंनो नागिराखै नाथाय नोंथांमोननिफ्रायनो थोंजोङै थांनानै गामिफ्राव सार्भे खालामहै जे 17 बोसोराव नोंथांमोननियाव माबा खुन्था गायसननाय दंमोन ना फाउन्डेसन दंमोन ना नि समाव एमपि जानाय समाव नोंथांमोननि गामियाव माबाफोर खुन्था गायसननाय दंमोन ना दिनै 5 बोसोरनि गेजेराव 17 बोसोर 10 बोसोर आरो जों 5 बोसोर खनसे नोंथांमोना रुजुनाय नायनानै रायजोनिफ्राय बे सार्भेखौ खालामना लायोबा बै राजखान्थि आफादफोरा मा बुंदों मा बुङाखै बियो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों मोनसे क्लियार महर मोनगोन होननानै आं सानो आरो राजखान्थियारि बिथिंजों नोजोर होयोब्ला बे समाव बुंनो नागिरो जे प्रमद बर'आ दा सिगांनि जे खामानि मावनाय बा बिपिएफ सरकारा मावखानाय खामानिखौनो आथिखालनि प्रमद बर'आ फिथा हाबाय थायो होननानै बुङो नोंथांमोना फिथा हाबाय थायो होननानै बुङो गमामायैनो बे बाथ्राया बेसेबां जुक्ति दं मिनिथावथाव मोनसे बाथ्रा बे बाथ्राफोरा बिथांमोना 17 बोसोर सरकार थाखांनायनि उनावबो दिनै जेबो बुजियाखै नामा जे सरकाराव गैयि मानसिफोरा हरनाय लिस्टखौ जों बिथांमोनाथ' बुजिनाया दरखार दं दिनै जाय सरकाराव दं जाय गोहोआव दं बिथांमोनासो बे लिस्टखौ एप्रुभ खालामगोन ना बिथांमोना हरनाय लिस्ट नामा इयो बिथांमोना हरनायथ' लिस्ट नङा बे गोनांथिखौ साननानै जोंनि सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा हरनायखौ लानानै जों एप्रुभ खालामनानै फिथाखौ जों हास'यो अप'जिसनाव जाथावानो नंखाया बे सोंनायफोरा मानो होनबाथाय अप'जिसनाव थानायनि बाथ्राखौ जों मानिनानै फिथाखौ हास'गोन नामा अप'जिसननि जिखिनि दैथायहरनाय जिखिनि स्किम्सफोर बेखौ जों एप्रुभ खालामगोन नामा जोंनिया अप'जिसननिसो मालाबाबो जानाय नङा जों जागोन रायजोनि गोनांथिखौ लानानै जाय बेसादफ्रा जोंनो गोनांथि दं रायजोनि गोनांथिखौ नागिरनानै बे लामाखौ होनांगोन ना होनाङा बे दालांखौ होनांगोन ना होनाङा बेखौ जों रायजोनिफ्राय सार्भे खालामनानै गोनांथि दं गैयाखौ बिजिरनायनि उनाव जों जे बेखौ एप्रुभ खालामगोन आरो एप्रुभ खालामखांनायनि उनावसो जों बेखौ फिथा होगोन बेखौ रायजोनि बुंनाय मथे जागोन रायजोनि बुंनाय मथे जों खामानि मावगोन ओंखायनो बिथांमोना 17 बोसोर सरकाराव थालांखांनायनि उनाव जेन मिथियाबाबो आब्रा भाव जुरिनानै रायजोफोरखौ मिसा मोनसे मेसेज होनो नागिरनायखौ जों बे बाथ्रानिफ्राय नुनो मोनो आरो आंथ' नुनो मोनो बे साननैसोआव कक्लाबारि समस्तियाव मैयाबो मानग्रां बिथां हाग्रामा महिलारिया फैदो होननानै खोनादों सेन्ट्रेल इयुथनि मिटिं दं होननानै जों खोनादों दा बेवहायबो बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बायदिसिना बाथ्रा बुंलांदों कक्लाबारि समस्तिखौ लानानै ओंखायनो बिथांमोननि बाथ्राखौ थोंजोङै रायजोनि गेजेराव थांनानै हाबैनानै सोंबाथाय बे बाथ्राखौ स्पस्त जागोन आरो
माबायदि बेहाय बेरेखा दोलोनि रला माबायदि कख्लाबारि हिसाबाव कख्लाबारि जिखिनि बियाबाव जाखिनि राजखान्थिफोर दङ गोदानै राजखान्थि हान्जा आरो गुबुन फारसे बिजेपि राजखान्थि हान्जाफोर थाबाय आरो जिएसपि थाबाय माबायदि बे समाव कख्लाबारि समष्टि होनना बुंनो नागिरोबा बिटिसिनि 40टा समष्टिनि गेजेरावनो UPPLनि थाखाय बांसिन बयनिख्रुइबो बांसिन मोजां समष्टि मानो होनोबाथाय थांनायनिफ्रायनो कख्लाबारि समष्टियाव जोंनि सापर्टेड बिजाथिया देरहागासिनो दं गुबुन गुबुन समष्टियाव देरहादोंमोनबाबो थांनाय 2020 मायथाइयाव जेनफिनदो नाथाय बेल' कख्लाबारि समष्टि जाय समष्टियाव दिनैसिमबो देरहानानै दं अब्ला नोंथांमोना सानना नायदो बेयाव माखासे मानि राजखान्थि आफाद जाय राजखान्थि आफादा नोंथाङा जाय नामखौ लादो बे नामखौ लानायनि अनगायैबो जायखौ जों एसे स्ट्रं होनना खोनायो बैबायदि स्ट्रं राजखान्थि हान्जायानो कख्लाबारि समष्टियाव दिनैसिमबो देरहाबोनो हायाखै सानसेबो देरहाबोनो हायाखै बे MP इलेक्सनानो जा बे MLA इलेक्सनानो जा बे काउन्सिल इलेक्सनानो जा दिनैसिमबो कख्लाबारि समष्टियाव सानसेलेक राजखान्थि आफादा देरहाबोनो हायाखै ओंखायनो कख्लाबारि समष्टियाव जों UPPLआनो बेवहाय देरहागोन रावनिबो राजखान्थि दोलोआ बेवहाय देरहानाय नङा बेयो रोखा आं बिनि मोननैसो बिदिन्थि बुंनो लुगैदों नोंथांनो देरहायनि मोननैसो बिदिन्थि नोंथांमोननि चेनेलजों जों नुबाय थादों जे बे साननैसोआव BPFआ जोंनि नैबे कख्लाबारि समष्टियाव गोबां मेल मिटिं खालामदो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा माखासे माने बिबुंथिबो होदो जोंखौ जेन जेबो रोङा जेबो आब्रा ना जों हाबनो हायाखैनो माबा न'खरफोराव जों हाबनो हायाखैनो गामिफोराव दा आं बिथांमोनखौ फंसेल' बाथ्रा जों बुंनो लुगैदों जे नोंथांमोना आंनि पेजखौ खनसे नाय जों पेजाव आंनि पेजाव बा आंनि कख्लाबारि समष्टिनि मोनसे पेज दं बे समष्टियाव होयोबो ओरैबायदि मोनसे जोंनियाव खामानि मावो जों जाय खामानिखौ जों मोनफ्रोमबो एडभार्टाइजमेन्ट होनानै जों खामानिखौ मावा अब्लाबो थेवबो आंनि समष्टिनि माने आंनि पेजखौ नायनो लुगैदों सानसेयाव 10टानि गेजेराव आं आपल'ड खालामबाय थायो अब्ला बिथांमोना नुनो मोनगोन जे जों कख्लाबारि समष्टियाव माबायदि खामानि मावदों खामानि मावाखै आं बेखौ बुङो गोग्गानाबो लानो लुगैयाखै बिथांमोना आंखौ जे जेबो हाबायाखै जेबो मावनो हायाखै सिक्रिटि होदो बिनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबादसो होनो लुगैदों साबायखरसो होनो लुगैदों नाथाय आं होनो नागिरनाय अंकखौ आं ओरै बुंनो लुगैदों जे नोंथांमोननि चेनेलजों गोबां जायगाफ्राव थांनानै BPFआ जइन होनाय होदों थोंजोङै दा जइन होनायाव नोंथांमोना मोननै पइन्टखौ आं पइन्ट आउट खालामना लानो लुगैदों आरो होनो खावलायदों आरो रायजो राजाखौबो खनसे खावलायनो लुगैदों गुदलि गामियाव थांनाय 10 सप्तासेसोनि सिगाङाव जइन होदोंमोन बै जइन जाग्रा बिथाङा थोंजों गावनो बुंना लादो मिडियायावनो बुंना लादो नोंथांमोननि मिडियायावनो बुंना लादो जे आङो BPFनि खामोन दिनै नोंथांमोना फैनायखाय आं जइन जाफैफिनबावबाय गुदलि गामि सेकेन्ड सानथामल' जाबाय पकालागियाव सासे गुबुनारिनि सासे सुबुंखौ जइन होदो मानगोनां बिथां एक्स MLA थानेस्वर बसुमतारी जइन जानायावनो जइन जाबाय बुंदो जे आंथ' BPFनिखासो नोंथाङा फैनायखाय आं आरो जइन जाबावबाय होनदो लोगो लोगो एक्स MLA बिथाङा बुंदो जे ओइ एकनहय आहक माने फै जेबो नङा दे जइन जानो हागोन होननानै बिथाङा बुंदो अब्ला नोंथांमोना सानना नायदो जे बिथांमोननि खामानिया माबायदि रायजोखौ माबायदि थगायनाय गावखौनो गाव माबायदि थगायना लानो नागिरनाय बिथांमोना दा बिनिफ्राय आन्दाज मोनो दिनै सासे मानसि खोन्थानानै हो आंनो UPPLनिफ्राय जइन जादों होननानै दाखालि बिथांमोननि सेन्ट्रेल इयुथनि मिटिङावबो बिथांमोना जइन खालामग्रा मानसिफोरखौ जों नायदो जइन जाग्रा मानसिफोरखौ नायदो आरो नुनो मोनो जे गोबां राबां बर' बाजार माइनाव बाजार साइडनिफ्राय जादों बिथांमोना गासैबो BPFनिखा अब्ला नैबे कख्लाबारि समष्टियाव बिथांमोना फिन जइन होनानै रायजोफोरखौ फर्म खालामना लानो नागिरदों आरो निस्सय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगाङाव गावसोरखौ बा जाहाथे होनो बेखौ निस्सय खोन्थिनो नागिरदों होननानै आं सानो आरो BPFनि अनगायैबो गुबुन गुबुन जिखिनि राजखान्थि आफादफोर दं जायखौ नोंथांमोना APB होननानै बुंदो APBआथ' जोंनियाव गैयानो गेस्टिंटि बायसासो PPI ना मायो भटार पार्टि इन्टारनेसनेल बायसासो माने 4 मोनबा 6टा 8टा 10टा मोनो APBआबोथ' बिदिनो जागोन आरो भटखौ बिदिनि बादैथ' जोंनियाव रावबोआनो गैया गोदान बिथांमोना आफाद आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोफोर दं जाय दोलोआ जिहेथु जों कख्लाबारि समष्टिया मेजर बर' एरिया मेजर ट्राइबेल एरिया गुबुनारिनि दोलोफोरखौथ' जों आं बुंनो नागिरबावाखैसो दा ओंखायनो कख्लाबारि समष्टियाव UPPLनि बादै रायजोफोरा बेयाव गुबुन अपसनखौ मानिया बे कख्लाबारि समष्टियाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि बादै बेलेग सरकारखौ रावबो रायजोफोरा बेयाव गनायनाय नङा बेयो रोखा आरो प्रमद बर' हाटआव BTC बासाव बे मोनसे स्ल'गाना सोलिदों मैखोम बे समाव हाग्रामा महिलारिनि स्ल'गान बेयो मा बुङो
बेखौथ' जोंसो होदोंमोन बे स्ल'गाना जोंनिसोमोन थांनाय 2020 मायथाइयाव जोंनिसोमोन बे स्ल'गाना लाबाय नामा बिसोर बिथांमोना कपि खालामखागोन बिथांमोननि मट'खौ नायनाय प्रस्पारिटि इउनिटिया सोरनि मट' राइटिं बेदावदि बिथांमोना लिरना लादो खौसेथि जौगानाय बिथ' दुलाराय बर' फरायसाफोरनिसो मट'आ जानो हायो बयनिबो खिन्थु जोंसो फार्स्टआव बुंदोंमोन जे हाग्रामा हाटाव बिटिसि बासाव होननानै जोंसो होनदोंमोन जोंनि स्ल'गान बिथांमोना दा बेखौ उल्था होनदो ओंखायनो जों बारे बारे बुंदो हाग्रामा हाटाव बिटिसि बासाव बे आरो बे स्ल'गाना जोंनि खासोमोन बिथांमोना बबे ओंखायनो आं खावलायो माखासे मानि जों कन्ट्रभार्सियाव आंनि बिखेखय बेक्तिगत भाबै आं कन्ट्रभार्सियाव आं थांनो बायो ओंखायनो जों नैबे कक्लाबारि समस्तिखौ जौगाहोनायाव BPF नि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं खावलायनोसो लुगैदो जिहेतु आं निजेनो बेक्तिगत भाबै कन्ट्रभार्सियाव थांनो बायो बे समस्तियाव जिहेतु BPF आ देरहाखाया जेसे जुजिबाबो सरकाराव थानायावनो खननै जेनदो नोंथाङा सानना नायदो 2015 आरो 2020 आं तारिखखौबो बावदो 2015 आव सरकाराव दंमोन BPF आ अब्लाबो जेनदो कक्लाबारि समस्तियाव 2020 समावबो बिथांमोना सरकारावनो दंमोन जुदिबो गभर्नर रुल होदोंमोन सरकारावनो दंमोन अब्लाबो बिथांमोना जेनदो दाथ' जोंनि सरकार ओंखायनो आं हाग्रामा बिथांमोननि दैदेनगिरिखौ खावलायो जे कक्लाबारि समस्ति आरो बिटिसिनिमोन गुबुन गुबुन बेलेग समस्तिफोराव गासैबो UPPL आव जमा जानानै नैबे BTC बा BTR दोलोनिफ्राय जाहाथे जों रैखा खालामनानै गावनि मोनसे जिखिनि खुंथाय बे खुंथायखौ जाहाथे जों खौसेथिनि गेजेरजों लाबोनो हायो बेखौसो आं कक्लाबारि समस्तिनि BPF नि दैदेनगिरि आरो गासै बिथांमोननि दैदेनगिरिफोरखौ खावलायनो लुगैदो आरो आहियासे प्रमद बर' होनना बुंदों हाग्रामा महिलारि होनना बुंदों फैबाय दं हाग्रामा महिलारिनि सोरखार बे समाव 27टा मासिनिबो गोजौआव भट मोननानै बा बे समाव बिजाथि देरहानानै देरहासारगोनखौ बुंबाय थादों हाग्रामा महिलारिया मा बुङो बे समाव थारैनो आं बेखौबो नोरैसो बुंनो लुगैदो जे बे भटआ बे डेम'क्रेसिया बे सुबुं दारानि खान्थिनि हादोराव हाग्रामा महिलारिया बिथाङा गावनो बुंना लानो हायो नामा जे 27 मासिखौ नोंथाङा बुंनाय बायसा गाव मोनगोन होननानै ना 27टा समस्तियाव बिथाङा गावनो फोजोबगोन जुदि नैबे डेम'क्रेसि हादोराव जों गुबुननि भट जिहेतु जों सिटखौ मोननो हायो बा समस्तिखौ जों देरहानो हायो दा ओंखायनो बिथाङा दि सासे हिटलार बायसा बिथाङा दि सासे दाउला दाउ बोराय बायसा जाय दाउला दाउआ फुं समाव गाव गिसिरखायो नङा होमबा बे गिसिरनायनि जाहोनावसो सोराङा बा साना ओंखारो होननानै दाउला दाउ बोराया जेरै सानो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङाबो गावखौनो बिदि सानना लायोबा गोरोन्थि जागोन होननानै आं सानो मानो होनबाथाय बिथाङा बुंनाय बायदि 27 मासिम मोना बिथाङा आरो 27 मासिम मोनगोनखौ बिथाङा बुंना लाखानो हाया मानो होनबाथाय बै रायजो राजानि सायावसो सोनारगोन ओंखायनो आं बेनि सायाव आं बुङा खालि रायजो राजा बिथांमोनखौल' बुंदो बिथाङा दि सासे माने अहंकारि बायसायै सोलिबोदो सिगांनि समाव नङा होमबा बिदि अबस्थाया बिथाङा दाबो दं ओंखायनो रायजो राजाफ्रा जों बुजिनांगो रायजो राजानि 11 सायाव थानाय रिजाल्टखौ जुदि गावनो बिथाङा गाव खालामनो हायो होनबा बे इसोरनि जिख्रुइ देरसिन जानांगोन बिथाङा ओंखायनो रायजो राजाफोरा बुजिनायनि दरखार दं जे हाग्रामा महिलारिया बिथाङा माबायदि मानसि आरो बिथांनि समाव नैबे BTC ओनसोलाव बा BTR ओनसोलाव माबायदि जिखिनि असान्ति जादोंमोन एकर्ड जाखांनायनि उनावबो एकर्डनि सिगांनि जोंनि जिखिनि सोमावसारनायनि बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै 2005 2003 नङा होमबा 2003 आरो 2005नि उननि जिखिनि एकर्ड जाखांनायनि जिखिनि थासारिफोर बे थासारिफोरनि उनावबोदि बिथाङा सिफ जाना थानाय अबस्थायावबोदि नैबे ओनसोलाव बा जोंनि BTC ओनसोलाव माबायदि जादोंमोन बेखौ रायजो राजाफ्रा बुजिना लानाया दरखार दं होननानै आं सानो जायनि जाहोनाव जोंनि मोनसे समाजारि थासारिया बेंगुरा जादोंमोन जायनि जाहोनाव जोंनि सोलोंथाइ बिथिं धोरोमखान्थि बिथिं जोंनि थुनलाइ बिथिं जोंनि गेलेनाय बिथिं मोनफ्रोमबो बिथिङा माने बेंगुरा जालांजोबदोंमोन बिथाङा सिफ थानाय समाव आरो जों गावजों गाव जानायनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिनि जिखिनि दाङाबाजिफोरखौ जों नोंथांमोना नुनो मोनो बा नोंथांमोनाबो बे समाव जोनोम जादोंमोन हिसाबै मिथिगौ आं सानो बेबायदि मानसिफोरखौ जों जुदि फिन खेबसेबाव सास्तायाव लाना फैबा माने देरहाहोयोबा बे परिस्थितिया बे थासारिया आरो सिगां बायदि महर मोनफिनगोन नामा बेखौ खिन्थु रायजो राजाफ्रा गुरुत्व होनाया गाहाम आरो ओंखायनो दिनै जों बबे राजखान्थि आफादखौ हेफाजाब होयोबा मोजां जागोन बबे राजखान्थि हेफाजाब होआबा जोंनि समाजा मोजां जागोन बेखौ रायजो राजाफ्रा बुजि मोननाया लानाया दरखार दं होननानै आं सानो दिनैनि दिनाव आं नोंथांमोननि चेनेलजों रायजो राजाफोरखौ मोनसे बाथ्राखौबो आं खावलायनो लुगैदो जे दिनै मांग्रां प्रमद बर' बिथांनि
इनफ्रास्ट्राक्चार लाइननिखौ आं रायखांनो लुगैयाखै दा माने लामा दालां स्कुल कलेजनि बाथ्राखौ रायखांनो लुगैयाखै नाथाय मांग्रां प्रमद बर' बिथाङा समाजखौ फोसाबनो थाखाय बै इनफ्रास्ट्राक्चार लाइननि अनगायैबो दि समाजखौ जौगाहोनायनि जिखिनि बिथिंफोर समाजखान्थि धोरोमखान्थि आसारखान्थि नङा होमबा जोंनि सोलोंथाइ बिथिं थुनलाइ बिथिं मोनफ्रोमबो बिथिङाव आरो मांग्रां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जों जायखौ बड'फा होननानै साननानै लायो बिथांनि सान्थौ आरो सानस्रिखौदि बर' हारिनि गेजेराव मोनसे गेवलांसार मोनसे गेरेमसा हारि दानो नागिरदो बिनिफ्राय रोखा जायो मानो होनोबाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङाल' सासेल' जोंनि दा समाव सासे दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया मांग्रां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि आरो सानस्रिखौ लानानै बिथाङा आथिखालाव सरकाराव सासे चिफ जाना थानानै बिथाङा खामानि मावदो दा ओंखायनो रायजो राजा बिथांमोना जाहाथे बिथांनि मांग्रां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानै आथिखालनि चिफ मांग्रां प्रमद बर' बिथाङा दि खामानि मावदो बेखौ बुजि मोननाया दरखार दं होननानै आं सानो बिदिनो मोनसे फिसा बाथ्राखौ आं रायखांनानै नोंथांमोननि गेजेरजों होनो लुगैदो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि बिबुंथिफोर बा जिखिनि बिथांनि जिखिनि लिरबिदांफोर रायखांनाय दंमोन जे बर'खौ जुदि गेरेमसा हारि दानोबाथाय जोंनो आलादा रायजो बड'लेण्डखौ नांगौमोन आरो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ जों सानसे नङा सानसे मोनफुंनायनि लामायाव जों दं नाथाय मोनफुंखांनायनि उनाव बे आलादा रायजोखौ सामलायनो थाखाय बा सालायनो थाखाय जोंनो सुबुं सम्पद हिउमेन रिसर्सनि बाथ्राखौ मांग्रां बड'फा उपेन्द्रनाथ दा बुंदोंमोन बे हिउमेन रिसर्सखौ जों दाग्रोनानै लानांगौ होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिरबिदांफ्राव जों नुनो मोनो जुदिबो बिथांनि स्पिचखौ जों गोथाङै खोनायाखै दा बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि सिमां बे सिमांनि दफाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो नाजानाया चिफ महरै आं आलदा लिडारफोरखौ बुंनो नागिराखै आङो सासे चिफ महरै दिनै सासेल' चिफ जाय चिफआ मांग्रां प्रमद बर' बिथां ओंखायनो रायजो राजाफोरखौ बे बाथ्राखौ साननानै फैबाय थानाय बिसायख'थियाव फैबाय थानाय समाव प्रमद बर' बिथांनि बा आफाद बा UPPL बेखौनो जाहाथे रायजो राजाफ्रा मदद होयो बेखौ आं नोंथांनि चेनेलजों रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो मिथिनो नाजागोन नोंथाङा जिहेतु गोजोननि बाथ्राखौ बुंदों जे मोनसे हाग्रामा महिलारिया जेब्ला सोरखाराव दंमोन बा पावाराव दंमोन बै समावबो असान्थि जानायनि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों जे बे समाव हाग्रामा महिलारिया नैबे बाथ्राखौ बुंनो नागिरो जों जाखिनि सरकाराव दा दङ UPPL नोंथांमोना पावाराव दं दा बे पावाराव थानायफोरानो मोनसे समाव बिथांमोनानो दावराव खालामदोंमोन असान्थिखौ खालामदोंमोन होननानै बुंनो नागिरो बे समाव मा बुङो बैसोफोरखौ खनसे साननानै नायदो दिनै प्रमद बर' बिथांनि बैसो आरो हाग्रामा महिलारिनि बैसो आंबोथ' सासे MCLA आंनि बैसोखौ साननानै नायदो होमबा बै गन्दगल जानाय समाव दावराव दावसि जानाय समाव जों दंमोन नामा जों MCLA मोन नामा जों MLA मोन नामा जों EM मोन नामा प्रमद बर'आ जाय समाव दावराव जादों दा रोखा जों बयबो मिथिगौ 2008नि बाथ्राखौ जों रायखांनो हायो 2008नि बाथ्राखौ 2012नि बाथ्राखौ जों रायखांनो हायो 18-19 माने 15-16नि बाथ्राखौ जोंनि ओनसोलाव जिखिनि माने दाय गैयाबासिनो जिखिनि गावथारलाबायनाय नङा होमबा बेफोर बाथ्राखौ जों रायखांनो हायो जोंनि मेगन सिगाङावनो जों नुदों जाय समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफा फिसा दैदेनगिरिमोन जोंनि मेगन सिगाङावनो जों नुदों अब्ला बै समाव जों मा सरकार सालायदोंमोन मा जों MCLA मोन जों बै समाव जों गन्दगल खालामदों होनदों आन्दलन खालामदों होनदों जों जायखौ बायदिसिना अबथिरा जिउ सोरनिबा खोमादों होनो दा बिथाङा गावखौ लाखुमानो थाखाय नोंथांमोननि सेराव बा रायजोफोरनि सेराव मोनसे भ्रम मोनसे अपप्रसार बिथाङा खालामदों आरो रायजो राजाफ्रा बेखौ बुजियो जे बिथाङासो 2005 मायथाइनिफ्राय जोंनि सरकार फैजासिम चिफमोन इन्टारिमनि बाथ्राखौ आं रायखांबावाखै आरो बिथाङा सासे सरकाराव थानाय सासे चिफ महरै बिथांनियाव केपासिटि थानांगौमोन जे बै समनि आन्दलनफोरखौ रैखा खालामनो थाखाय माने मोजां मोनसे थासारियाव लाबोफिननो थाखाय दिनै बिथाङा जोंखो होनबाथाय जानाय नङा ना दानि सरकाराव थानाया बै समाव आन्दलन खालामदोंमोन होनबाथाय जानाय नङा जोंथ' डेम'क्रेसि मोनसे आन्दलनसो खालामदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादाथ' डेम'क्रेसि मोनसे आन्दलनसो खालामदोंमोन दा बै समावबो बिथाङा जिखिनि गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव गावथारलायनाय बिदि अबस्थाखौ हारियारि माखासे दाङाबाजिखौ हिरा सरनियानि जोनोम जायगायाथ' आंनि समस्थियानो होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा मानो होनबाथाय हिरा सरनिया 2014 मायथाइनि इलेक्सननि सिगां 12 ना 13आव आं एक्जेक्ट तारिखखौ इयारखौ बावदो जलागाव होननाय मोनसे जायगायाव बे जाथाया जादोंमोन जाय जाथायाव 3 सुबुङा जिउबो खोमादों गुबुनारि 3 सुबुङा जिउबो खोमादों बे सुबुं जिउ गोमानायनि जाहोनाव अबर'नि जोनोम जादोंमोन आदिबासि सावथालनि बाथ्राखौथ' आं बुंनो नागिराखै
नङा होमबा बे दाङाबाजिया जिहेतु आं कक्लाबारि समस्तिनि सिङाव बै समाव जादोंमोन दा बिदिबा नोंथांमोना बिजिरना नायदो जे बै सोर दायनिगिरि बै जाथायफोरनि नङा होमबा सरकाराव जायनो दंमोन जाय सिबदोंमोन बिथांमोना कन्ट्रल खालामनो हायाखैमोन बिथांमोननि दैदेननायावनो निसय जादोंमोनबो खोमा नङाबा आं खोमा होनना बुङो दे नोंथारगौ आं बुंनो नागिराखै दा अब्ला रायजो राजा बे बाथ्राखौ बुजि मोननाया दरखार दं आरो थारैनो रायजो राजाफ्रा बुजि मोनमारोबो बिथाङा जेसेबांखिनि निउसाव बुङा मानो होनबाथाय बै खाथिनिफ्राय गावनि मेगनजों गावनो भुक्तभोगियाथ' रायजो राजायानो ना बिथाङाथ' गोजानाव थाबायमोन बे लकेलनि जिखिनि गावनि ओनसोलाव जिखिनि जाथायफोर जादों बे जाथायनि प्रमानाथ' गावनि रायजो राजाफोरानो ना रायजो राजाफ्रानो नुखादों ना ओंखायनो बिथाङा जिखियानो बुङा मानो रायजो राजा मोनखायो आरो बुजि मोननायनि जाउनावनो बिथाङा 2020 मायथाइयाव सरकारखौ खालामनो हायासै आरो एबारबो खालामनो हाखानाय नङा सोर मोजां सोर बया बै समाव 15-16 माने 2020 मायथाइनि सिगाङाव रुजुलायनो हायाखैमोन मानो होनबाथाय बेलेग आफादा सरकार खालामाखैमोन बयबो बिथांमोनखौनो हेफाजाब होदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव सोर मोजां आरो सोर बया बेखौ रुजुनो हाबाय नङा होमबा प्रमद बर'आ मोजां ना गाज्रि हाग्रामा महिलारिया मोजां ना गाज्रि दिनै सानै सिब मोनबाय जों दा रायजो राजाफोरा सानै सिब मोनबाय दा सानै सिब मोननायनि उनाव मोजां गाज्रिखौ रुजुनो हाबाय दिनै रायजो राजाफोरा रुजुनानै जाय मोजां बेखौ देरहागोन आरो जाय गाज्रि बेखौ जेनगोन बेखौ गावनि गोसोआ मानिना लानांगोन बा बिथांमोना बेखौ मानिना लानो हानांगोन आरो बिथाङा जिखिनि मावनो गोसो जाया मानो अब्लाथायसो रायजोनि जिखिनि डिसिसन बे डिसिसना मोनसे मोजां फारसे थांगोन होननानै आं सानो आरो मिथिनो नाजागोन बियाबा माबायदि सोलिबाय दं बेयाव राजखान्थि लानानै गुबुन बिथिंजों फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थिया बारा गोबाव सम गैला दा बे समाव माबायदि सोलिबाय दं बिसायख'थिनि जिखिनि नोंथांमोना खामानि बा फोसावदिंनाय हाबाफारिफोरा हाइकमान्डनिफ्राय जिखिनि दैथायहरनाय जिखिनि खामानिफोर वमेननि खामानि इयुथनि खामानि फार्मार सेलनि खामानि पेरेन्टसनि खामानि माखासे माने खामानिया जोंनियाव कन्टिनिउ मास मोनथाम मोनब्रैनि सिगां जोंनियाव कन्टिनिउ सोलिबाय दं दिनैसिमबो सोलिबाय दं आरो गेदेर समस्ति वाइसआव खालामनाय मिटिं जेरैहाय बेनिफिसारि मिट आरोबाव बुथ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मिट माने बुथ वर्कार्स मिट बेयो कक्लाबारि समस्तियाव जानानै थांबाय नोंथांमोना नुदों जानो हागौ जे कक्लाबारि समस्तियाव 15,000निबो बांसिन बर' बाजाराव जोंनि बेनिफिसारि मिटआ जानानै थांदों सिमला बाजाराव जानायाव 5,000 माने 3,000 खालामदोंमोन जोंनियाव 3,000 जोंनियाव 6,000 जोंनियाव जादों जोंनि जिखिनि हिसाब बे हिसाब डाबल जाजोबदों गासिबावबो माइनाव बर' बाजाराव जोङो खालि बेनिफिसारिफोरखौ लेंनो होदोंमोन बेनिफिसारिया प्राय जोंनियाव 8,000सो दंमोन जोंनियाव एसे एनै बारा जागोन खिन्थु जोंनियाव 15,000नि खाथियाव बेनिफिसारि मिटआ जादों आरो फैबाय थानाय समफ्राव गाबोनबो जोंनियाव मोनसे भिसिडिसियावनो 300,000नि अनगायैबो माने 300नि अनगायैबो 300 लानानै खालि आइजोफोरखौल' मोनफ्रोमबो समाव भिसिडिसियाव लानो होदो जोंनिया गाबोन जागायगोन गोबावजों जों खनसे लानो नागिरदों आरो बिनि अनगायैबो सिं गामि हाबनाय न'खर हाबनाय बायदिसिना हाबाफारिया जोंनियाव फुल सुइं माने 100% जों खामानिखौ मावबाय दं खिन्थु जों गासैफोरखौ खोन्थाना लाया फोसावना लाया बांसिन आंथ' निउसफोरजों बारा थाया हिसाबै नुवा खालि पेजावल' बेखौबो होनांगौ दा आं बांद्राय बुंनानै लानो लुगैयाखै मानो होनोबाथाय इन्जुराबो खोमा दं होननाय बायसा दा ओंखायनो नोंथांमोननि बेखौल' आं बुंनो लुगैदों जे कक्लाबारि समस्ति हिसाबै UPPLआनो बयनिख्रुइबो रासिन बेयाव खामानि मावबाय दं बेलेग दोलो खामानि मावनो हायाखै आरो जिखिनि खामानि मावदो बिथांमोना रिभाइभसो मावदो माने फिन फोथांफिननो नाजानायसो खामानि मावदो नाथाय जोंनिया थाङा दंखायो दा जों बेखौ आरो माबोरैहाय बारायबावनो हायो बिनि सायावसो जों खामानि मावदो दा आं सानो फैबाय थानाय समाव कक्लाबारि समस्तियाव गुबुन जेसेबांखि दोलोआनो बेयाव बाहागो लाया मानो दा आथिखालाव बायदिसिना जिखिनि सावरायनायानो जाया मानो नाथाय रिजाल्टआव बेयाव कक्लाबारि समस्तियाव UPPLआनो मिनिगोन आरो मोनसे गोजोननि मोनसे मिनिगोन होननानै आं सानो आरो जुजिनाया सोरजों बेयावथ' जुजिनायानो गैखाया मानो होनोबाथाय आंनि इलेक्सनाव आङो फ्राय 35,000 मोनदोंमोन 10 ना 12,000 आं एक्जाक्ट गोसोआव गैया खिन्थु माने सिंगल डिजिट माने 1 मोन लाइनाव माने 1 मोन लाइनाव आंनिया खिन्थु फार्स्ट लाइनाव आंनिया 3 माने 100% बारा आं बांसिन मोनदोंमोन अब्ला जों सोरजों जुजिनाय जानो फैगौआवबो रावबो बाथ्रा बिथांमोननि बाथ्रा सोरखौ होयो आं बिथांमोननि जेबो गोहोम गोलैयायाव मानो होनबाथाय बिथाङाथ' बारग'लांनाय खननै MLA बिथाङा एक्स MLA जालांखांबाय
माने खननै MLA जालांखांबाय बे खननै MLA जानायाव गोखा गोखै गासैबो बिथांमोननि सायाव मोनजोबखाबाय नङा होमबा बे मोनजोबखानाय हिसाबै रायजोआथ' बुजि मोनखाबाय नङा होमबा दा बिदि हिसाबै आंनियाव जेबो गोहोम खोलैगोन होननानै आं साना आरो माने UPPL हिसाबै जोंनियाव जेबो गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं साना आरो नंगौ कख्लाबारि बियाबनि MCLA बिथां मन्टु बर' बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय जे कख्लाबारि बियाबाव जे BTR नि खुंगिरि प्रमद बर'नि जे जौगाथाय बिथिंखौ नोजोर बोनानै खामानिफोरा माबायदि सोलिबाय दं दोलोनि राजखान्थियारि बिथिंजों बिथांमोननि जे खामानिफोरा माबायदि सोलिबाय दं ओनसोलाव जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन जायगाफोराव जे सोरखारनिफ्राय फैनाय माखासे मानि जे खामानिफोर बिथांखिफोर बे सफैगोना सफैयाखै बिथांनिफ्राय रोखा बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय राजखान्थियारि बिथिंजों बाथ्रा दान्थेलायनाय एबा बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा माबायदि बे समाव सोलिबाय दं बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय बिसायख'थि आयदाखौ लानानै फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि हान्जा महरै जे कख्लाबारियाव जोबोदनो मोनसे गोख्रोंथिजों एबा गोख्रोङै खामानि मावबाय थानायखौ बिथाङा फोरमायथिदों बे समाव नोंथांमोननो बिथांनिफ्राय माखासे मानि बाथ्रा जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोबाय गोजोन्थों